माने भुटानाव माने दैया एसे बारा जानायखाय एगारबाय बेनिखायनो माने एसे ओंखायनो जोंनियाव दायो दै बानाया एसे माने बांगासिनो दङ रायजोफोर दायो नै भुटाना ओरैजाय दोङो भुटान सिंनिफ्राय फैबाय बे दैया बिराद गोजौ फैखाबाय आरोना आरो दसेनि उनाव बुहुद बांगोन दैया माने दायो जेसेबां माने फैनांगौ फैथ'वाखै माने दासो फार्स्ट फैजेनबाय थादों आरोना नै फैगासिनो दङ आरोना आं देखायनोसै रायजोफोर भुटाना जे दै एगारनो होननानै बुंदोंमोन ना दायो भुटाना दैखौ एगारना हरबाय आरो जेनेका दैया फैनांगौ एनेका फैयाखै मानो होनबोला दैया एसे खम जाबाय नै आं खाथियावनो दङ आरोना दैया बे आरोना भुटाननि दै फैनाय ओमफ्राय गल'खा आरो बेयावहाय माने बेयावहाय माने फैनानै आथिं आरि सुनायनि होदोंमोन फटि बानायना होदों बेयाव आरो बिल्डिंखौ बानायगासिनो दङ जायाखै बेफोर जाबाला आरो बुहुद डेभेलप जाबावगोन आरोना आं देखायलांगासिनो दङ नै जोंफ्रा अमाखौ सावगासिनो दङ अमासोना बयलारसो बेयो बयलार ने नायदो एनेका माने गोदो माबा होदों माने बन होखादोंना बरिया जाखादों मोनसेयाव बेसेबां बेयो देरस' ने खै पिस थायो होनबा मोनबा थायो अमा दोङो बर्थमान इनकामाथ' थिगानो दंथ'यो सोलिना सोलिनांगोन ना रुपाय गैया ना दोङो आरो बिराद बुरिया सोलिखायो बे जायगायावहाय माने राइट माने एथिंनिफ्राय फैगोन अरुणाचल एथिंनिफ्राय फैगोन भुटाननि अनेक माने आसामनि आरो जोंनि बर'लेण्डनि मानसिफोरा दिनै देवबार दिनावहाय बिराद फैयो आरोना कालार जालांखागोन आरो बेनो आरो सावनाय लोगो लोगोनो माने कालार जाया लासैनो कालार जालांसिगोन आरो बेवहाय मस्ला होगोन अनेक माने चाट मस्ला थागोन अनेक थागोन आरोना गाज्रि जाबाय एसे माने डिस्टार्ब जादों आरोना लामानि थाखाय बेहाय बाखिथ' जेबो प्रब्लेम गैया लामाया एसे फिसा जाबाय आरो मानसिफोरा बुहुद बेरायनो जायो आरोना